सानै दिनै एनडिएफनि जोहोलावफोर गोदोनायाव फासिनि अर्डार मोनबाय बेबो एकर्डनि उनाव जारिमिनखौ लानानै बाथ्रा बुंदों गोबावनि उनाव दिनैसो मानगोनां गबिन्द चन्द्र सारा बर' साफ्रोमबो खोनासं आरो प्रमद बर' साराबो माखासे बिबुंथि होदों नाथाय आरो एकर्डनि उनावसो लाइफ इमप्रिजनमेन्ट होफिनबाय थ' हगारनायाथ' आलादा गोदानै जाजमेन्टसो होफिनबाय दिपेन बर' सारा टाइम होदों एबार डिसेम्बर दानसिमाव सोरखारा बारग'नाय नङा जुदि बे बोरै जाथावगौ आरो लोगोसे नैबे खोथाखौबो खोनासंनानै लानाया गाहाम जायफ्रा आउट अफ बिटिसि बा बिटिआर सनितपुर हक बिश्वनाथनि सिङाव थानाय गहपुर हक ओरैबायदि जेसेबां बर'फोर दङ दाब दाब जायगानि बिथांमोना दिनैसिमाव बिटिआर एग्रिमेन्टनि थ्रुयै जा मोननांगौमोन जायफ्राबो बमाबो गावबोखांबाय बिसोर मा बुंनांगौ दं बिसोरबो कमेन्टनि थ्रुयै दिनै गोसो गोथारै कमेन्ट हरनो हागोन बाव सोरबा पार्टिखौ लानानै मानानै नङा एसे बर' हिसाबै नोंथाङा मा लुबैदोंमोन दिनै जारिमिनखौ लानानै सारमोना मा बुंदों बेखौ खोनासंग्रा आरो दिपेन बर' सारनि बिथांमोनखौ बुंनाया बेबो बिराद गोनांथार बर'फोरनि थाखाय 1989 मायथाइनि दिनैनि अक्ट'खालिनिनो एनडिएफनि जायजों फार्स्ट कामान्डार बांबुरगोरा बसुमतारी बिथाङा मुंख्लं जादोंमोन आरो बिथांनि उनावहाय जोंहा एनडिएफनि 34 बोसोर जि सोमावसारनाय बे सोमावसारनाय समाव फ्राय 1000निख्रुइ बांसिन एनडिएफनि मुंख्लं जादों ट्रेन केडार आरो सिभिलियान सापर्टार बेबायदि आरो दिनै बिथांमोनखौ गोसोखांनो थाखायनो बे मुंख्लं सानखौ खुंनाय जायो गामाखालि बोसोर बायदियाव एबारबो जों खुंबाय आरो बेखौ जों काजिमाटियाव सेन्ट्रेलि खुंनाय जादों बे हाबाफारिनि गेजेरजों जों दिनै रायजो राजानो एनडिएफआ थांनाय समफ्राव बेसेबां दुखु खस्थ' खालामदोंमोन बिनि थाखाय बिथांमोनखौ गोसोखांनाय बिथांमोनखौ सनमान होनायजों लोगोसे जाय रायजो राजाफ्रा जोंखौ मदद आरो हेफाजाब खालामनायाव थांनाय बेसेबा गोलाव समनि सोमावसारनायाव बिथांमोनखौबो जों साबायखर होदों आरो बिटिआर सरकार फैगौ समफ्राव मा खामानि मावगोन बे गासै बाथ्रा हाबाफारिफोरखौबो जों रायजो राजानो मिथिहोनाय जादों बेनिखायनो जायफोर मुंख्लंनि न'खरनि दिनै फैदों बिथांमोनखौ जों साबायखर होदों जाय रायजो राजाफ्रा दिनै एनडिएफनि बेसेबा गोलाव सम सोमावसारनायाव दुखु खस्थ'बाबो आर्मि पुलिसजों बुजानानैबाबो जेल जानो गोनां जानानैबाबो मदद हेफाजाब खालामनाय बिथांमोनखौ जों साबायखर होदों आरो जों बेखौनो बुंदों जे मोनसे जाथिया गावनि हारिनि बिर जोहोलावखौ सिबिनो रोङाबा आरो सनमान होनो रोङाबा बे जाथिया जौगानो हाया आरो मोनसे जाथिया सोमावसाराबाबो सरकार माबा मोनसे होगोन होननानै लामा नायनानै दलद थाबाय थाग्रा जाथिया खुनु 14 सेप्तेम्बराव एनडिएफनि गिबि मुंख्लं बि बांबुरगोरा बिथांनि मुङाव दिनैनि सानखौ एनडिएफनि दैदेनगिरि बिथांमोना आरो दायो बारग' दैदेनगिरि बिथांमोना मुंख्लं सान महरै फालिबोदों आरो देग्लाय बोसोरनि मुंख्लं सानखौ काजियामाटियाव जोबोद गाजा गोमजायै फालिदों जों बेवहाय बयबो बाहागो लाफैदों आङो एनडिएफनि गिबि मुंख्लं बि बांबुरगोरा बिथांनि सोरगोआरि जिउनि खाथियाव आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरदों लोगोसे बिथांनि न'खरनि साफ्रोमबो सोद्रोमानिसिम आंनि अनसायनायखौ बावहरदों आरो बिथांजों लोगोसे जेसेबां मुंख्लंफोर जोंनि सोमावसारनायाव मुंख्लं जालांबाय साफ्रोमबो मुंख्लंनो आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ आं बावहरदों लोगोसे बिथांमोननि न'खरनिसिम आंनि गोसो गोरबोनि अनसायनाय आरो मोजां मोननायखौ आङो बावहरदों जोंनि हारियाव सेक्रिफाइसनि मोनसे जारिमिन दङ आरो बे मुंख्लंफोरनि थै आरो बिथांमोननि जिउ बावनायनि थाखायनो दिनै जोंनि माहारिया मुलुगाव गावनि राव थुनलाइ हारिमु आरो सिनायथिखौ लानानै थांनानै थानो हाबाय जोबोद बादायलायनाय मुगायावबो रांखान्थि समाजखान्थि गासैबो बिथिङाव जोङो लासै लासै दावगालांनो हादों आरो बिनि थाखायनो जोङो माहारिनि साफ्रोमबो सुबुंखौ आं खावलायो जे जोंनि मुंख्लंफोरखौ जाहाथे रावबो बावनानै थाङा जोङो सरकारनि फारसेनिफ्राय मुंख्लंफोरनि थाखाय गुबुन गुबुन हाबाफारि लागासिनो दङ जाय मुंख्लं न'खरफ्रा एक्स ग्रेसिया मोनाखै बिथांमोननि एक्स ग्रेसियाखौ होनायनि थाखाय थाबैनो जोङो माखासे बेबस्थाखौ लागासिनो दङ आरो पर्यायक्रमे जोङो
होलांगासिनो दङ दा फैबाय थानाय समाव माहारिखौ दानांगौनि बेलायाव मुंख्लंफोरनि जि सिमांमोन मुंख्लंफोरनि जि थांखिमोन जे हारिया फारफ्रोमबो बिथिङाव जौगानांगोन जों सरकार दानायनि उनाव जों हारिखौ फारफ्रोमबो बिथिङाव जौगाहोनो थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो बेवहाय जेबो गोनो गोथो गैया बिटिआर गोरोबथाया 100% इमप्लिमेन्ट जानांगो सिमाया सानजाहा अरनांगो गामिया आरोबाव हाबबावनांगो आरो लोगोसे जिफोर गोहोफोरखौ मोनदों बे गोहोफोरखौ थाबैनो जोङो कनस्टिटिउसननि एमेन्डमेन्टनि गेजेरजों लाबोनानै हारिखौ गोख्रों मोनसे हारि दानो थाखाय जोङो खामानिफोरखौ मावगासिनो दङ जेलाव थानाय बिथांमोननि थाखायबो जोङो जोबोद सिरियास बिथांमोनखौ बर'नो थाखाय जोङो फ्रिकुवेन्टलि आसाम सरकार आरो भारत सरकारजों रायलायगासिनो दङ दा बेयो मोनसे जुडिशियेल प्रसेस थेवबो बबे खायदाजों एबा बबे पलिसिजों बिथांमोनखौ बर'नो हायो बेवहाय जोंबो रायलायनायाव जोङो बयबो एनि टाइम जोङो गभर्नमेन्टजों सावरायगासिनो दङ आंहा फोथायनाय दङ जोङो बिथांमोनखौबो खम समनि गेजेरावनो उदां अख्रांनि खाथियाव सिङाव लाबोफिननो हागोन आरो हारियाव जोङो आद्रा थानाय खामानिखौ जयैनो मावलांनो हागोन बांबुरगोरा ट्रास्टआ माखासे एनडिबि जोंहा माने जि मार्टियारफोर बिथांनि फेमिलि आरो दा जायफोर एनडिबि बिथांमोन दङ बिथांमोन सोरबाफोर साख्रि मोनै बा गोबां जेंनायाव थानाय बिथांनि न'खरफोरखौ सामलाय मोनै बा गोबां जेंनायाव थानाय बिथांनि न'खरफोरखौ सामलायनो थाखाय नायनो थाखाय एफा एनै फरायनायफ्राव मदद होनायनि खामानिफोरखौ मावगोन बेबायदिनो मोनसे गिदिरथार थांखि लानानै दानाय जादों दा बे ट्रास्टखौ लासैनो जोंनि बारग' एनडिबिनि बिथां दैदेनगिरिमोना बेखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामनो थाखाय हाबाफारि लादों आरो बिनि थाखायनो इएम रनजित बसुमतारी बिथाङा 5 लाख आरो आंनि फारसेनिफ्राय 5 लाख 10 लाख रां ट्रास्टनो होनाय जादों थेंक इउ बे ओनसोलाव दखरा फरायसा आफादा मोनसे लाइब्रेरि बिथांमोना बुंदों दा बेयाव 25 लाख रांनि मोनसे मोजां लाइब्रेरि लुनाय जागोन आरो ट्रास्टनि खामानियाबो सोलिगोन गुबुन गुबुन माखासे लामा बायदिसिना होदों बेखौ पर्यायक्रमै मावगोन बेनिख्रुइ बांसिन सोमोनांथावा जाबाय एकर्डनि उनावसो एबा गोरोबथानि उनावसो 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि उनावसो माखासेखौ जाजमेन्ट होबाय थादों जेरै नियावहाय सानै दिनै एनडिबिनि जोहोलावफोर दं जाया गोदोनायाव फासिनि अर्डार मोनबाय बेबो एकर्डनि उनाव आरो माने लाइफ सेन्टेन्स मोनदों बेबो एकर्डनि उनाव आरो एकर्डनि उनावनो जेब्ला एपिल खालामफिनदोंमोन सिबिआइ केस थानाय डिआर नाब्लाखौ लाफानानै बिथांमोननि 6 जननि बिथांमोनखौबो आरो एकर्डनि उनावसो लाइफ इमप्रिजनमेन्ट होफिनबाय टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसन जानांगौ आरो सरकारजों जोङो जेब्लानो डिबेट आर्गुमेन्ट खालामनांगौ आरो फैबाय थानाय समाव डिसेम्बर दानसिम जेसेबां हायो एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ मोनसे माने फुल फ्लेजेड कमप्लिसन बा फोजोबहैनायनि जों प्लेनिंआव दङ डिसेम्बर दानसिम एबसुनि मेइन एजेन्डा मेइन परिकल्पनाया जागोन जे एकर्ड इमप्लिमेन्टेसन एकर्डनि दफा मावफुंनाय आरो एकर्डनि मोनफ्रोमबो पइन्टखौ सरकारनि खाथियाव जोङो प्लेस खालामनानै मावफुंनायानो जोंनि बिबान आरो मैयानि सावरायनायनि उनाव दिनै गिबि मन्त्रि अफिसनिफ्राय आसामनि चिफ मिनिस्टार अफिसनिफ्राय जोंनो टेलिफनिक फन हरदों आंनिसिम जे 19 तारिखआव आसामनि गिबि मन्त्रिया एकर्ड आरो बर' मिडियाम इडुकेसनखौ लानानै स्पेसियेल जोंजों डिसकासन खालामगोन दा बेखायनो सरकारा जोंनि नारसिननाय प्रेसाराव बिथांमोना जिरायनानै थानो हायाखै आरो सरकारा मावनो बाध्य बे स्टेटनि कमिटमेन्ट भारत सरकारनि कमिटमेन्ट गोजोन्थों गोदान दिल्लीयाव स्पष्टयै मिडियानि सिगाङाव बुंदों एबसुआ जि एजेन्डाखौ लानानै जोङो बेनि लोरगिखौ हमदों एकर्ड मोनसे जादों एकर्डनि दफाफ्रा टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसन जानांगौ आरो सरकारजों जोङो जेब्लानो डिबेट आर्गुमेन्ट खालामनांगौ मैया जोंनि टाइम टेबोला 45 मिनिटनिमोन किन्तु भारत सरकारनि गोदानै जाय इउनियन हम सेक्रेटारि गबिन्द महन बिथाङा 1 मासल' जादों गोदानै मासि लानाया बा इउनियन हम सेक्रेटारि हिसाबै बिथांखौ थिसननाया दा बिथाङा फार्स्ट जोंनि सिटिं बा डिसकासनावनो खोब इमप्रेसन जादों आरो बिथाङा इभेन माने बड'लेण्ड ओनसोलनि बिटिआरनि आरो आसामनि बबे जायगायाव बर'फ्रा थायो आरो बड'लेण्ड बिटिआरआ बबे ओनसोलाव बेसेबां डिस्ट्रिक्टजों बियो माने दाजादों बेखौ मेप बेहरनानै इभेन बिथाङा नायबावदों